उदालगुरियाव दा बिगुल बयस मुङै ए गस्पेल सल' सिंगिं बादायलायनाय खुंनो थि खालामदों बिगुल आर्टिस्ट एस'सिएशनआ। बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव जुलाइ दाननि फैगौ 27 अक्ट'आव जानो थांगासिनो दं दा बिगुल बयस गस्पेल मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय। 15 बोसोर बैसोनि गोजौनि साफ्रोमबो बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन होननानै मिथिहोदों बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि लेङाइ नेहाथारि सानि खाख्लारिया। दा बिगुल बयसआव मेथाइ रोजाबनाय बादायलायनो थाखाय गोसो गुदुं साफ्रोमबो बाहागो लानो हागोन। बादायलायनायाव रोजाबनांगौ मेथाइफोरखौ बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय बर' आरो असमिया मेथाइखौ थि खालामनानै होखानाय जागोन होननानै मिथिहोदों दा बिगुल बयस गस्पेल सल' सिंगिं कम्पिटिशननि फोसावदिं नेहाथारि सानि खाख्लारिया। बादायलायनायाव देरहासारनाय बादायारिफोरनो ट्रफिजों लोगोसे नोगोद बान्थाबो होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारिखौ उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलाव लानाय जागोन। जायफोरा बादायलायनायाव बाहागो लानो गोसो दं नोंथांमोना होखानाय जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं नं 7086497165 नङाब्ला 8486407702 आरोबाव 9365013265 बे होखानाय जानबुं नङाव सुलाद लानो हागोन। गिबियावनो बिगुल आर्टिस्ट एस'सिएशन जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। फैगौ 21 जुलाइ 2026 आव जोंनि बिगुल आर्टिस्ट एस'सिएशना थांनाय बोसोरनि बायदि द बिगुल भइस सिजन 2 सल' गस्पेल सिंगिं कम्पिटिशन लानो थांगासिनो दङ। बे कम्पिटिशनाव जायफोरा मेथाइ खननो मोजां मोनो नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन। जोङो बैसो हिसाबै 15 इयार्सनिफ्राय गोजौआव जेसेबां दं बयबो बेयाव बाहागो लानो हागोन। बे कम्पिटिशनाव बर' आरो असमिया रावनि मेथाइफोरखौ जोङो सायख'ना होनाय जाखाबाय। मोनफ्रोमबो रावनाव गुबुन गुबुन मेथाइ खननो नांगोन। बेनिखायनो मेथाइ खनग्रा बादायारि नोंथांमोनखौ दोंथाम बा दोंब्रै मेथाइ सोलोंना लाखानो खावलायहरनाय जाबाय। बान्था हिसाबै जोङो फार्स्ट प्राइज 20,000, सेकेन्ड प्राइज 10,000 आरो थार्ड प्राइजखौ जोङो 5,000 लोगोसे ट्रफि होनाय जागोन आरो जोङो फर्थ आरो फिफ्थनि थाखायबो जोङो कनसलेसन प्राइज होनाय जागोन। जाहा बे कम्पिटिशननि थाखाय रेजिस्ट्रेशन फिस लानाय जागोन सासेयाव 700। जायगाया जाहा जागोन डायमन्ड इंलिश स्कुल उदालगुरि नलबारि। बे कम्पिटिशनाव मिउजिशियान्सफोर थानाय नङा। नोंथांमोना गावबा गाव ट्रेकफोरखौ रेडि खालामना लाबोनांगोन। आं सानि खाख्लारि बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि एसिस्टेन्ट सेक्रेटारि, बेजों लोगोसे फैबाय थानाय दा बिगुल भइस सिजन 2 नि पाब्लिसिटि कनभेनर। हामबायसै।